मैया भारत सरकारनि भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगोसेनो लकसभानि MP जयन्त बसुमतारी बियो मोनसे शेड्यूल मिटिं खामोन माखासे उसुबिदानि थाखाय आं बेयाव सहैनो हायाखै किन्तु गासै मिटिंखौ खालामनांगौनि जेसेबां फुल जिखिनि जोंहा प्रिपारेसन दङ आरो भारत सरकारनि अफिसारफोरजों कन्टिनिउआस जगाजगाव आं थाबाय थादों आरो धर्मेन्द्र प्रधान बिथाङा खोब गुरुत्वपूर्ण गोसो होथाबनानै भारत सरकारनि एडुकेशन मिनिस्ट्रि अफ एडुकेशननि जेसेबां हाई अफिसियेल CBSE निफ्राय लानानै डाइरेक्टर लेभेल जॉइंट सेक्रेटारि बा सेक्रेटारि लेभेल बे अफिसारफोरखौ लानानै बिथाङा फुल फेजेड मोनसे मिटिं खालायो गाहायै CTET-आव लेंगुवेज 1 बर' रावखौ थिसननांगौ आरो बेखौ जों सिगाङावनो मेम'रेन्डाम होखादोंमोन आरो मैयानि मिटिंआव मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जिहेतु सिगांनि मेम'रेन्डामावनो बे दंखायोमोन बेखौ दा भारत सरकारा एप्रुभ खालामबाय नेक्स्ट CTET जेला जागोन माने दाखालि डिसेम्बराव जाखांबाय नेक्स्ट जेला CTET-आ जागोन बर' लेंगुवेज 1-आ एबाराव फैसिगोन बर' मिडियामनि केन्डिडेटआ बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नैथिया जाहैबाय जे क'क्राझारनिफ्राय जागायनानै धेमाजिसिम आरो खोलाहा बुरलुंबुथुरनि खोलाहा जेराव जेराव बर' डमिनेटेड डिस्ट्रिक्ट दङ जेराव PMC केन्द्रीय बिद्यालय दङ बा जवाहर नवोदय बिद्यालय दङ JNV आरो PMC KB बेयाव बर' साबजेक्ट बर' MIL थिसननांगौ जिहेतु बेयाव बर' स्टुडेन्ट दङ आरो 8 शेड्यूल लेंगुवेज हिसाबै आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जोङो बेयाव बर' MIL साबजेक्टखौ थिसननांगौ दा बे मेटारखौ लानानै जेराव मिनिमाम 15 स्टुडेन्ट थागोन बर' स्टुडेन्ट बेयाव बर' साबजेक्टखौ थिसननायनि थाखाय बिथांमोना टिचार एपइन्टमेन्ट होगोन बा साबजेक्टखौ बिथांमोना माने एलाउ खालामसिगोन बे खोथाखौ मैया बुंदों जोंनि टीमा जिहेतु बेयाव माखासे जोंनि जुक्तिखौ होनाय जादोंमोन लोगोसेनो गोदानै माखासे PMC केन्द्रीय बिद्यालय गोदान माखासे जिल्ला जोंहा मोनबाय जेराव गैया आरो एडिशनेल नवोदय बिद्यालय गायसननायनि थाखाय जों दाबि दैखांदों बहा बहा गायसनगोन बिनि लिस्टखौबो जों होनाय जादों बेखौ जों उननि समाव रोखायै मिथिगोन फारसेथिं अल इन्डिया सैनिक स्कुल एन्ट्रेन्स एग्जाम क्लास 6 नि थाखाय अल इन्डिया लेभेलाव गवालपारायाव सैनिक स्कुल दङ बा अल इन्डियायाव गोबां जायगायाव दङ बेयाव क्लास 6 आव बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव बर'जों एन्ट्रेन्स होनो मोननांगौ कुइसन पेपारा बर' जानांगौ दा बे बर' गैयिनि थाखाय बर' मिडियामनि स्टुडेन्टआ बेयाव एपियार जानो हाया एसामिसनि हायो बा बेंगलिनि हायो बा गुबुना हायो बे सुबिदाखौबो बिथांमोना खालामनो होननानै जोंनो खोथा होबाय नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप क्लास 8 आव बेखौबो जों गोलाव समनिफ्राय दाबिबोदोंमोन जे बर' कुइसन पेपार नांगौ कारन क्लास 8 नि बर' केन्डिडेटफ्रा बेयाव एप्लाइ खालामनानै एन्ट्रेन्सखौ पास जायोबा बिसोरो स्कलारशिप मोनगोन आरो बेजोंनो गथै गावनि फरायनायखौ फरायलांबाय थानो हागोन दा बेखौ अलरेडि बिथांमोना जोंनि मेम'रेन्डामनि आधाराव दाख्लैबावै जे फार्स्ट टाइम माने बेखौ कुइसन पेपारखौ एलाउ खालामबाय दा बेबायदिनो बे माखासे मेजर इस्युमोन बिनि बादै बर' गोजोन गोरोबथानि एनेक्सार 1, 2, 3, 4 बेयाव इडुकेसनेल इन्सटिटिउसन जोंहा लिरनाय दंमोन साप'ज बरमायाव बड'फानि नामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाय उदालगुरि भैरबकुन्द'आव ट्राइबेल इउनिभार्सिटि केम्पास गायसननाय लोगोसेनो जोंहा NIT गायसननांगौ आरो गुबुन गुबुन जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान फसंथान दिल्ली इउनिभार्सिटि आरो सिलचर इउनिभार्सिटियाव बड' डिपार्टमेन्ट इन्ट्रडिउस खालामनांगौ बे माखासे लिस्ट अफ जिखिनि जोंनि इन्सटिटिउसनमोन जों बेखौ गथायदों आरो बेबायदिनो सावरायनायनि जिखिनि फिडबेक जिखिनि फिथाइ जथेस्थ' पजिटिभ प्रएक्टिभ आरो फ्रुइटफुल मिजिंथिदों एनादार 3 to 6 मान्थआव मेजर जिखिनि जोंनि डिमान्ड दंमोन सेन्ट्रेल लेभेलाव बर' मिडियामनि एडुकेसन MIL बा PMC केन्द्रीय बिद्यालय नवोदय बिद्यालय CTET बियो प्राय माने सुस्रांजानायनि लामायाव आरो गोलाव समनि उनाव मानगोनां डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथां सोलोंथाइ मन्थ्रि भारत सरकारनि बिथांनि जिखिनि बर' जेंनानि सायाव बर' इडुकेसनेल इस्युनि सायाव जि आन्तरिकता बिथाङा दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवआव फैदोंमोन
बे आन्तरिकताया जथेस्थ' जोंनि थाखाय बेनिफिट जागोन आरो मिजिंथिदों आसामाव प्राय 50तासो इस्यु दंमोन दा बे रिडिउस जानानै 10-12ताल'सै बर' मिडियामनि जेंनाया जोङो जथेस्थ' गिबि मन्थ्रिजों सोलोंथाइ मन्थ्रिजों रायलायनानै एबसु बर' थुनलाइ आफादजों रिजल्भ खालामबाय भारत सरकारनि बेफोर इस्युआ जोबोब्ला बर' मिडियामनि जिखिनि जेंना बे जेंनाया मोनसे लेभेलाव सलुसन जाहैजोबनायनि लामायाव दा बेखायनो जोङो इडुकेसनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कुनु कारनाव कमप्रमाइज खालायाबासिनो जोङो एक्सन ओरिएन्टेड हाबा मावलांगोन। गोजोन्थों।